बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बांग्रिनि सोमावग्लुंनायाव सा 120निबो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। गिलुबालु बांग्रियाव जायगायावनो सा 120निबो बांसिन सुबुंनि जिउ जोबदों। लोगोसे रोजा रोजा सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो दासिमबो माखासे सुबुंफोरा फबसिन जानानै थानायनि खौरांखौ सुलुंनिफ्राय मोननाय जादों आरो बे जाथायानो जादों चीन हादराव। हर गेजेराव चीनआव गोख्रों बांग्रि फैनायनि जाहोनाव चीन हादरनि गोबां जायगायाव गिलुबालु थासारि जायो। बे मिथिंगायारि जाथाया ओरैबायदि खहा खालामदोंमोन दि सा 100निबो बांसिन सुबुंफोरा जिउ जोबदों आरो सा 200निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। गोबां बिल्डिंफोरा बायफ्लेनानै गोग्लैदों आरो सुबुंफोरा न' गैजायै जादों। चीननि मावख'आरि खौरां बिजों रिपर्टनि बायदिब्ला चीननि सा सोनाब थामहिनबा चीननि गानसु किंहाइ रायजोआव 1.2 मेग्निट्युड गोहोनि गोख्रों बांग्रि फैदोंमोन। बे समाव फिन फोरमायबावो दि गिलुबालु बांग्रियाव जायगायावनो सा 120निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा। लोगोसे रोजा रोजा सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो दासिम माखासे सुबुंफोरा फबसिन जानानै थानायनि खौरांखौ सुलुंनिफ्राय मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।